आदसा, गिबियावनो आङो खुलुमनाय थाग्रोबाय जोंनि मिडिया बिथांमोननिसिम। गिबियावनो थ' जोंनि पिकनिक स्पटनिफ्राय जों बेखौनो फोसावनो सानदों जे जोङो दिनैनि जि दिन 28 थारिख, बे दिनखौ जोङो मोनसे नाइट प्रग्राम कालसार हिसाबै मोनायाव लादोंमोन। नाथाय जोङो बेखौ पारमिसनाखौ जों मोनदों, नाथाय जोङो सानावसो। बेनिखायनो जोङो नैबे जिथु नाइट प्रग्रामनि जि कालसार प्रग्राम दंमोन, बेखौहाय जोङो सानाव मोननायखाय केन्सेल खालामनाय जाबाय। सोर सोर फैनो नागिरदोंमोन आर्टिस्टफ्रा? बेयावहाय सानसुलि आरो बबिथा, हायेन, हान्थु लोरफो लोरफो होननाय बियो, बेनिफ्राय प्रेक्टिकेल बिथांमोनानो फैगौमोन। बेजों लोगोसे उनफ्राव पारमिसन मोनोबा हरनि खालामफिनगोन नामा नोंथांमोना? निस्सय खालामगोन, जोङो पारमिसन मोनोब्ला खालामफिनगोन। जोङो नुदों बे नोंथांमोननि बे पिकनिक स्पटआव गोबां गोदान गोदान माखासे उन्दैफोर गेलेग्रा मा मा? बेवहाय दिनैहाय आं बेखौनो फोसावनो सानो, आइफवालि पिकनिक स्पटनि जानानै मोनसे जानानै ओरैहाय जोङो बदि थाबाय नाव, बेखौथ' दाख्लैनिफ्राय आङो मिडिया बुंगासिनो दङ। आरो दिनैहाय ट्रेन फैबाय, एक्सप'आथ' खुलिजोब्बाय, मा नांगौ गासैबो मोनजोबो, नायब्लानो नुगोन आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो दा नुजोबखागोन। थ' बिदिनो जोंनिया गराइ दं, गराइआ दिनैसिमाव माब्रै जाबाय, दा बेबायदिनो नै फैगासिनो दङ। आरो जोंनि नैबे आइफवालि पिकनिक स्पटनिफ्राय रिकुवेस्ट खालामनाया बेनो जे दिनैहाय आङो बेखौनो खावलायनो नागिरदों जे साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नैबे जोंनि जि कालसार, नाइट कालसार, बेखौ सानाव मोननायखाय जोङो बेखौ जोङो मिथिं जानानै केन्सेल खालामनाय जाबाय। मानोना जोङो नाइट कालसार हिसाबै मोनायाव मोननो हायाखिसै, बेनिखायनो सानाव जानायलाय सानावहाय सोर पाब्लिकफ्रा फैगोन, बेनिखायनो आइफवालि पिकनिक स्पटनि मिथिंनि मानसिफ्रा जोङो गासैबो डिसिसनखौ लानानै नैबे जिहेथु सानाव मोननाय जोङो कालसार, बे कालसारखौहाय बन्द' खालामनाय जाबाय। बाखि पिकनिक स्पटआथ' सोलिबाय थागोन? बाखि पिकनिक स्पटआ रेडि सोलिबाय थागोन आरो जागासिनो दङ, बे थिगैनो दं। नाथाय नैबे दिनैनि 28 थारिख जि प्रग्राम, मोनानि जि कालसार प्रग्राम, बेयो सानाव जानायखाय जों बेखौ मिथिङा बन्द' खालामनाय जाबाय।